खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। जरहाटआव हिंसायारियै बाहायजानाय सानै हिनजावसाखौ रैखा खालामदों, जरासे बिसि फिसायखौ खादों। बङाइगाव रेल स्टेशनाव नंखाय सिनायथि बिलाइजों लोगोसे 9 बांलादेशी हमजादों। धुब्रियाव थिरखेलानि खाथिखौ फोजोबस्रांदों, 3 एरेस्ट। 1 आगस्ट खालि आसाम बन्द फोसावदों मोन 13 आफादफोरा। धुब्रियाव गोदान एसअपि फोसावदों, नेवसिग्राफोरा जोबथेसालियाव थांनांगोन। आसामखौ आयेन बेरेखा दखल खालामनायनिफ्राय उदां खालामगोन बुंदों हेमन्त। खैराबारियाव सा 70 बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव गोरोबहैदों। गुवाहाटी देहा फाहामसालिनिफ्राय सासे गथ'साखौ लांखारनो नाजानाय सासे सुबुंखौ खादों। आरपिएफआ निउ जलपाइगुरि स्टेशनाव ट्रेन कचनिफ्रायनो सा 56 लाइमोन आइजोफोरखौ रैखा खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जरहाट जिल्लानि जेफियार रेलवे कल'नियाव जरासे बिसि फिसाया गोब्राब देहायारि गाज्रि बाहायनायनिफ्राय सानै हिनजावसाखौ रैखा खालामदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला लामदिंनि थागिबि सानैबो हिनजावसाफोरखौ उत्तम मण्डल आरो बिनि बिसि गीता मण्डलआ सोलोंथाइ होनायनि दाबियै जरहाटआव लाबोनाय जादोंमोन। बबेखानि सानैबो हिनजावसाफोरखौ फरायसालियाव थिसना लासेनो बिसोरनि सायाव गाज्रि आखुसो बाहायनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो सानै हिनजावसाजों बिसोरहा मा सोमोन्दो दं बेखौबो रोखायै मिथिनाय जायाखैमोन। जायगानि थागिरिफोरनि बायदिब्ला तालिबान रोखोमनि साजा होनाय बादि हिनजावसाफोरनि आखाइखौ बुख्रुब सुख्रुब खालामना गारायफोराव संख्रि फुननानै होनाय दागोफोरखौ नुनो मोननाय जादोंमोन होननानै गोख्रों अजद दिखांदों। जायनि उनाव थागिरिफोरा जरहाट गथ'सा अनसाय आफादनो खौरां हरनायनि उनावनो आफादनि सोद्रोमाफोरा थावनियाव थांनानै सानैबो हिनजावसाफोरखौ रैखा खालामहैनाय जायो। रैखा खालामनाय आरो जोखोम जानाय फाहामथायनि फोरमान थासेयावबो दायनिगिरि बिसि फिसायनि बेरेखायै गोख्रों आयेनारि राहा लानाय जायाखैमोन। बबेखानि थागिरिफोरा कमप्लेन होनाय उनाव जरहाट सदर पुलिसआ मंगलबार मोनानि समाव बे दायाव थोंजों लोब्बा थानाय उत्तम मण्डल आरो बिनि बिसि गीता मण्डलखौ खानानै जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। चेन्नाइसिम दावबायनो नाजानाय 9 आयेन बेरेखा बांलादेशी नोगोरारिफोरखौ बङाइगाव जिआरपिआ खादों। बङाइगाव रेलवे स्टेशनाव हमजानाय लाइमोनफोरखौ मंगलबारखालि सोरखारि रेलवे पुलिसआ आयेन बेरेखायै भारतआव हाबफैनाय आरो नंखाय फोरमानलाइफोर बाहायनानै खामानिनि थाखाय चेन्नाइसिम थांनो नाजानायनि थाखाय खादों। हमजानाय बांलादेशीफोरनि मुङा फारियै बाबु शेख, आशराफुल हक, आलमिन आली शेख, मोहम्मद आली, राहुल आमीन, मुशराफुल आली आरो असरुल हक होननानै सिनायथि होदों रेलवे पुलिसआ। बिसोर गासैबो गेजेर बांलादेश जामालपुर जिल्लानि थागिबि। धुब्रि पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव आयेन बेरेखायै थिरजुवानि खाथिखौ हमनो हायो। मोनसे सोद सुलुंखौ बिथा खालामनानै धुब्रि धामारहाट पुलिस थानानि टीमा सिग्रोमनानै धामासा बाजारनिफ्राय आयेन बेरेखा थिरखेलानि खाथिखौ फोजोबस्रांनायजों लोगोसे 3 एजेन्टफोरखौ हमनो हायो। बबेखानि हमजानाय 3 थिर खेलानि एजेन्टखौ जब्बार आली, नूर शेख आरो याकुद्दीन शेख होननानै पुलिसआ सिनायथि होदों। रिपर्ट बायदिब्ला पुलिसआ बै 3 एजेन्टनिफ्राय नोगोद 1560 रां, थिर खेलानि गुबुन गुबुन मुवा बेसाद, 2 मबाइल फनखौ जब्द खालामनो हायो आरो बिसोर 3खौबो धामारहाट थानायाव लांनानै पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो। बावैसो सान सिगां धुब्रि नोगोरनिफ्रायबो WB74 AM 8064 नम्बरनि गंसे सुपार स्प्लेन्डार बाइक गोमानायनि उनाव धुब्रि पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों बाइकखौ बोखांनो हादोंमोन आरो 2 सुबुंखौबो हमदोंमोन। बै 2 बाइक सिखावखौबो धामारहाटनिनो आशराफुल शेख आरो स्ल'आम शेख होननानै सिनायथिनो हानाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे समाव धुब्रि पुलिसआ आयेन बेरेखा हाबा जेरै सिखाव दाखाथि, थिरजुवा खेलानि हेंथायै गोख्रों संदाननायखौ बानजायगासिनो दङ।
10 आगस्ट खालि आसाम बन्द फोसावनाय जादों। गुबुन गुबुन मोन 13 आफादफोरा फैगौ 10 आगस्ट खालि आसाम बन्द फोसावदों। आसाम बन्दनि सिगां 5,000निबो बांसिन सुबुंफोरा आसाम बिधान सभानि मोखाङाव हेंथा सोमावसारगोन आरो खुद्रिनाय दिन्थिफुंगोन। मोनसे जर'खा मेलाव एसि हारिनि गुबुन गुबुन मोन 13 आफादफोरा बे गेदेर बिथांखिखौ लादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला शेड्युल कास्ट एबा एसि हारिनि गुबुन गुबुन मोन 13 आफाद आरो गौथुमफोरा आसाम सोरखारनि हेंथायै सोमावसारनानै फैगौ 10 आगस्ट खालि आसाम बन्द फोसावदों। गेउट हारिनो एसि मान होनायखौ गोख्रों हेंथा खालामदों बै मोन 13 आफादफोरा। बेखौ बिथा खालामनानैनो बै आफादफोरा 5,000निबो बांसिन दैदेनगिरि, सोद्रोमा आरो मददगिरिफोर लानानै 29 जुलाइ खालि आसाम बिधान सभाखौ घेराव खालामगोन आरो हेंथा खुद्रिनाय दिन्थिफुंगोन। बेनि अनगायैबो रायजोनि गासैबो जिल्ला आरो उफेरा जिल्लाफोरावबो सोमावसारनाय हाबाफारि लानाय जागोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावदों। मख'नो गोनांदि सोरखारनि हेंथायै लान्थ्रियै सोमावसारनाय हाबाफारि लानानै 10 आगस्ट खालि आसाम बन्द फोसावदों गुबुन गुबुन मोन 13 आफादफोरा। बबेखानि आगस्टनि जोबनायाव गोदान दिल्लीनि जन्तर मन्तरावबो सोमावसारनाय हाबाफारि बानजायगोन होननानैबो गुबुन गुबुन मोन 13 आफादफोरा सोरखारखौ हुमखि होदों। धुबुरीयाव जारि खालामनाय जादों गोदान एसअपि। धुबुरी जिल्ला खुंथाया गुबुन गुबुन मोन 11 गोख्रों नेमखान्थिनि एसअपि जारि खालामदों। गोख्रैनो गोहोम गोग्लैनाय बायदियै बे गोदान एसअपिखौ जारि खालामनाय जादों। जिल्ला खुंथाया फोसावनाय गोदान एसअपिनि बबेबा मोनसे नेमखौ सिमफायोब्ला एबा नेवसियोब्लानो जोबथेसालियाव थांनांनो हागौ धुबुरीनि सुबुङा। मख'नो गोनांदि धुबुरी जिल्ला खुंथाया हरखाबै जारि खालामदों मोन 11 नेमखान्थिनि गोदान एसअपि। बे गोदान एसअपि बायदियै 5निफ्राय बांसिन सुबुङा पाब्लिक प्लेसआव थुबुर जानो मोननाय नङा। धुबुरीयाव सुबुं थुबुरमा मेल, गोजोन हानजा सुरनाय, दोलोआरि मेल बायदि खुंनो मोननाय नङा। रावबो सुबुङा पाब्लिक प्लेसआव हाथियार लानानै बेरायनो मोननाय नङा। जं लावथि बायदिखौबो लोगोआव लानो मोननाय नङा रावबो सुबुङा। सरासनस्रा सुबुङा गाननो मोननाय नङा रौनियानि बायदि खसाब। बैफोर गोख्रों नेमखान्थिखौ फोसावनाय जादों धुबुरीयाव। बेनि अनगायैबो पाब्लिक प्लेसआव पस्टार लागायनाय, वाल स्लगान लिरनाय बायदिखौबो खालामनो मोननाय नङा। मोनसेबो आफाद आरो गौथुमफोरा फालांगियारि फसंथान, गारि मटर बायदिनिफ्राय सान्दा खांनो मोननाय नङा। सरासनस्रा सुबुंफोराबो जेबो रोखोमनि बिबायनो मोननाय नङा। राजखान्थि आरो राजखान्थि नङै आफादा गोजोन हानजा सुरनाय आरो जर'खा मेल खुंनो थाखाय मेजिस्ट्रेटनिफ्राय गनायथि लाग्रोनांगोन। मेजिस्ट्रेटनिफ्राय गनायथि मोननायनि उनावसो हानजा सुरनाय एबा सुबुं थुबुरमा मेलफोरखौ खुंनो हागोन। गोदान बिथोन फोसावफिनागौ मानि धुबुरीयाव बाहाल थागोन 163 धारा। धुबुरी जिल्ला खुंथाया BNSनि सिङाव 163 धाराखौ जाबसिननाय जादों। मख'नो गोनांदि बैफोर नेमखान्थिनि बबेबा मोनसेखौ सिमफायोब्लानो साजा मोनगोन। बेनि सायाव रावखौबो रेहाय होनाय जानाय नङा होननानै जिल्ला खुंथाया गोख्रों रावजों सांग्रांथि होदों। बुलडजारनि सोदोबाव मावग्लुंगोन गासै अखं आसाम। बे खेबाव अखं आसामाव गेदेर एवेक्सन खालामनायनि इसारा होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आफां आसाम, गेजेर आसामनि उनाव बे खेबाव अखं आसामाव सालायगोन बुलडजार। बेनि थाखाय थियारि हिमन्त बिश्व शर्मा सोरखारा। मिथिनो हानाय बायदिब्ला रायजो सोरखारा अखं आसामाव आयेन बेरेखायै दखल खालामनाय सन्देह खालामजाथाव सुबुंफोरनि हेंथायै गेदेर एवेक्सन खालामनो थांगासिनो। 2026 मायथाइनि गेजेराव आसामखौ आयेन बेरेखायै दखल खालामनायनिफ्राय उदां खालामगोन होननानै फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि 3निफ्राय 4 दाननि गेजेराव अखं आसामखौ आयेन बेरेखायै दखल खालामनायनिफ्राय उदां खालामनो थांखि लादों हिमन्त सोरखारा। बबेखानि 29 लाख बिगा हाया दासिमबो आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि आखायाव दङ। बै 29 लाख बिगा सोरखारि हायाव थाबैनो एवेक्सन खालामनाय जागोन। अखं आसामनि गासैबो जिल्लायावनो आयेन बेरेखायै दखल खालामनायनि हेंथायै एवेक्सन खालामगोन होननानै रोखायै इसारा होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया।
थागिबि सुबुंफोरनि सार्थआव बे एभेक्सनखौ खालामनाय जागोन। बुलडोजारनि सोदोबाव मावग्लुंगोन गासै आसामा। बेनि थाखाय आबुं थियारि बुलडोजार आरो हिमन्त बिश्व शर्मा सोरखारा। उदालगुरि जिल्लानि खैराबारि बिटिसि बियाबाव थानाय कुहियारकुसि प्राइमारि बिपिएफनि बानजायनायाव खुंजानाय जयनिं हाबाफारियाव सा 70 बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि मावथि सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव गोरोबहैदों। गोदानै बिपिएफ दोलोआव गोरोबफैनाय सा 70 सोद्रोमाफोरखौ गोसो गोथारै बरायदों बारग' मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारिया। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिपिएफ दोलोआनो बिटिसि सोरखारखौ दागोन आरो बेयो रोखा होननानै बिपिएफ दोलोनि गागि दैदेनगिरि लोमस्राव दैमारिया गोरोबफैनाय साफ्रोमखौबो बरायनायजों लोगोसे फोरमायथिदों। गुवाहाटीनि दिसपुर पलिक्लिनिकआव सासे गथ'साखौ लांखारनो नाजानाय मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला हजाइनि थागिबि जावेद मुंनि सासे दुथाङा बिमानि मेगन सिगाङावनो सासे गथ'साखौ देहा फाहामसालिनिफ्राय लांखारनानै खारखोमानो नाजादोंमोन। बबेखानि देहा फाहामसालियाव थानाय सांग्रां रैखाथि मावफारियाफोरा जावेदखौ होबथादोंमोन। बे जाथायखौ मिथिनो मोननायनि उनाव दिसपुर पुलिसआ देहा फाहामसालियाव नुजाथि हैनानै 1 घन्टासो सिगां मावफारियाफोरा हमनानै दोननाय जावेदखौ खानानै लांनाय जाथायनि सायाव नायबिजिरनाय जायो। रेलवे रैखाथि हानजा एबा आरपिएफआ सोनाब बेंगलनि निउ जलपाइगुरि रेल स्टेशनाव मानसि लांखारनाय मोनसे फावफान्दायनायखौ जाफुंसारै फेलें खालामदों आरो सा 56 लाइमोन आइजोफोरखौ रैखा खालामनो हादों। रेलवे प्रटेक्शन फर्सनि रिपर्ट बायदिब्ला बेंगालुरुआव साख्रि मावहैनायनि मुङाव बिसोरखौ बिहाराव लांनाय जादोंमोन। बे केसआव पुलिसआ सासे आइजोजों लोगोसे 2 सन्देह गोनां सुबुंफोरखौ खादों। मानोना आइजोफोरनाव टिकेटबो गैयामोन। गासैबो आइजोफोरा सोनाब बेंगलनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि थागिबि होननानै आरपिएफआ रोखा खालामदों। गासैबो हिन्जावसाफोरनि बैसोआ 18 निफ्राय 31 बोसोरनि गेजेराव जागोन। बिसोरो सोनाब बेंगलनि जलपाइगुरि, कचबिहार आरो आलिपुरदुवारनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि थागिरि। बिसोर गासैखौबो बेंगालुरुनि मोनसे नंखाय मबाइल कम्पानियाव साख्रि होनायनि नंखाय समायखिराजों केपिटेल एक्सप्रेस ट्रेनजों पाटनायाव लांनाय जादोंमोन। जेब्ला आरपिएफ जवानफोरा निउ जलपाइगुरिनिफ्राय काटियार जानानै पाटनासिम थांनाय ट्रेन नाम्बार 13245 नि मोनसे दाब्बायाव एसेबां गोबां लाइमोन आइजोफोरखौ जयै दावबायनाय नुदोंमोन अब्ला बिसोरो सन्देह जायो। टिकेट बिनायनि उनाव गासैबो हिन्जावसाफोरा टिकेट दिन्थिनो हायाखै आरो बेनि सोलायै बयनिबो आखायाव कच आरो सिटनि अनजिमाखौ दिन्थिनाय मोनसे स्टाम्पसो दंमोन। अब्लानो आरपिएफआ गावसोरजों लोगोसे थानाय सासे आइजो आरो सासे सेंग्राखौ सोंदोंमोन, नाथाय बिसोरो गोजोनथाव फिननाय होनो हायाखै होननानै आरपिएफनि सुलुङाव फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।